बाबा माबा खोथा बुंनांगौमोनलै खोथा बेलाय थाब बुं टाइम गैया आंहा माबालै एसे नांगौमोन लानानै थां मा नांगौ नङालै बाबा नङा एसे नांगौ बोरमा गथ' मा एसेसो बेलाय थाब बुं थाखासो नांगौमोनलै बेटा खय लाख नांगौ नोंनोलाय हो yes 10,000 नांगौलै बाबा बारा नाङा 10,000 मानो नांगौमोन माबा लेखा बायनांगौमोन नालाय लेखा बायनोसो आंलाय सानदों बेरायनो लेखा बायनोबा मोना नङालै बाबा माने गाबोन धिरबिलाव पार्टि जाहैनो नागिरदोंमोन नालाय लोगोफोरजों बेयावसो एसे थाखा लांफानो साननानै बिदोंमोन आं आच्छा सोर थांगोन बेखौनो दासो खोन्थाबाय नों सिख्लाफोरलाय दंना गैया बांसिन हरबावगोनसो ना आं सिख्लाफोर दंबा दङ साब्रै दंबावोसो साब्रै साबा सासे बारायबावबायसो बेफोरसो दा आंनि फिसाला खय हाजार नांगौ होनदोंमोनलाय 10,000 ना 5,000 गासै 10,000 जाबाय लेखा बायबाय बक्सला गाइखेर जाग्रा हाथायानो बायाखै दासिमबो पार्टि जानो फैदों बे गथ' साला बोरमा गथ' भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालाम आरो लोगोसे घन्टानि सावगारियाव थुनानै होदो जाहाथे जोंनि गोदान भिडिअखौ नोंथांमोनहा नुहैयो ओरैनोबा आंहा दिनै फैसा बिनाया सोरबा हरजाबायसो दा बिखा नोंसोरबो